खुलुमहरबाय बयखौबो टाइटेल थाम्बनेल नुनानै नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ दिनैनि आपडेटआ लोगोफोर जोंहा जांख्रिथायनि थैसाम 2 जागोन आपडेट हिसाबै माने नोंथांमोना प्रिमियार साव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन प्रिमियार साव खालामनायाव मोसानाय बेफोरखौ नोंथांमोना इन्टारेस्टेड दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलां माने जांख्रिथायनि थैसामा रिलिज जाबाय जि जांख्रिथायनि थैसामा जोंहा बेफोरबायदिनो लोखि फुजा दुर्गा फुजा बा राज फुजा बाथौ फुजा बेफोरबायदि गोबां नुनो मोनगोन दा बबेबा जायगाथि होगासिनो दोङो जांख्रिथायनि थैसाम 2खौ ओमफ्राय नायनानै जोबोद हेभि मोनदोंना आरोना नोंथांमोना नायनो हागोन दा बेफोरबायदि दुर्गा फुजाफोरावथ' नुखागोन जोंनि जायगाथिबो होगोन दा जोंबो नायनो गोबां एक्साइटेड जानानै दोङो दा प्रिमियार सावखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय प्रिमियार सावआव डेन्स खालामनाय ओमफ्राय गोबां एक्टरफोराबो फैदों बिदिनो जोंहा बिथां सुखबिर गार्जि लिंसार बसुमतारी फजि बसुमतारी ओमफ्राय फुजा मुसाहारि ओमफ्राय नेरसोन बेफोरबायदिनो गोबां एक्टर जाय फाव खालामदोंमोन बे जांख्रिथायनि थैसामाव बेफोर एक्टरफोरा प्रिमियार साव खालामदों आरोना माने साव नुजाफैनाय दा नोंथांमोना भिडिअखौ एसे नायग्रोना लाबानो जाबाय इन्टारेस्टेड दङब्ला ओमफ्राय फिल्मफोरखौथ' दा सोरबा नायबाबो हलनिफ्राय बा पर्दानिफ्राय नोंथांमोना केमेरा खालामनायाथ' डाइरेक्ट माबाखा बन्दखा जुदि बेफोरबायदि फिल्मखौ जुदि केमेरा खालामनानै हगारना होयोबा ससियेल मिडियायाव बिराद माबा जागोन दै जोंनि बर' फिल्मा जोबोद लसबो जागोन नोंथाङा खैफोदबो गोलैनो हागौ बेनिखायनो रावबो खालामनाङा होननानै गोबां मानसिया बुंखायो बेनिखायनो आरो जायफ्रा मोनथिया बा जांख्रिथायनि थैसामखौ बेफोरबायदि खावनानै हेंगारो नालाय खनसेबो माबा थैसाम 2खौ हेंगारदोंमोन आरोना बेफोरबायदि ओमफ्राय बे मानसियाथ' एक्सन लाजाखादों दा बेनिखायनो बयखौबो खावलायनाय फिल्मफोरखौ बेफोरबायदि दुर्गा फुजाफोराव गोदान मोनदों होननानै खावनानै केमेरा खालामनानै हेंगारनाङा दै गोबां लस जायो मानसिफोरा गोबां फैसा खरस खालामनानै माबानाय जायो नालाय फिल्मखौ बानायनाय जायो बा दिहुननाय जायो बा नुखागोन नोंथांमोना सोरबा हल पर्दाफोराव नायाबाबो माने मबाइलावथ' ओंखारखायो नालाय ना 2 बोसोर बा बोसोरसे थानानै इउटुबफोराव होनाय जायो आजिखालि इउटुबाव मोनला दे माने माबा मोनसे बर'नि एप्स दङ नालाय मा एक्टिं नोंथांमोना गावनो गोसोआव दङबा नायनो हागोन उनावहाय बेफोरबायदि आरोना दा बेनोसै बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दिनै जेबो आपडेट गैया जेबो आपडेट लाबाखै आङो दा बे जांख्रिथायनि थैसाम प्रिमियार साव खालामनाय नोंथांमोना बे डेन्सखौनो एसे नायना लाबानो जाबाय दे बेजों नायग्रोना लानोसै फार्स्टआवनो
रोजा रोजा साबायखर थाबाय मानब लाभलि बिथांनि थाखाय नोंथांमोननि आखाइ खबनायखौ जों खोनानोनो मोनासै माबायदि मोनखो मानब लाभलिनि मोसानायखौ रायजोफोर बिदिब्ला आखाइ खबनाया एसे गोसा जाबावनांगौ नामा ओके लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै दा जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो फिल्मखौ नायनो गोबां एक्साइटेड जाना दङ दुर्गा पुजायाबो बारा दिन गैथारला मोनफैथारबाय नुनो मोनसिगोन जों फिल्मखौ गोबां फिल्म दङ बर'नि सिंखाय दङ जांख्रिथायनि थैसाम 2 दङ ओमफ्राय मा दङमोन गोसोआ बोराया ओमफ्राय आरो गोबां फिल्म ओंखारदों दा एबारबो गोबां फिल्म ओंखारदों दा नायनोसै जोङो मा मोनसेखौ बेस्ट मोनो एबा मा मोनसेया जोंनि थाखाय बेस्ट जायो जों नायनानै मामोन जांख्रिथायनि थैसाम 2 खौनो आं बेस्ट जागोन बायदि मोन्दों बे बारावबो मानो होनबा गोबां मानसि बेखौनो नायनो एक्साइटेड जाना दं ओमफ्राय सिंखाया थांगोन बायदि मोन्दों आङो सेकेन्ड नाम्बाराव माबे मुभिया थांगोन दा जों नायनोसै बयबोथ' मोजां गासिबो नायनो मोजां अब्लाबो रायजो राजानि सापर्टआव माबे मोनसेया बेस्ट थांसिनो बेखौबो नायनोसै आरोना जोङो थांनाय बोसोरावथ' जांख्रिथायनि थैसामा माने थांखादों जांख्रिथायनि थैसाम 1आ बियो बर'निनो टप बेफोरबायदि माबा जाखादों नङा होनबा दा जांख्रिथायनि थैसाम 2 दङ ओमफ्राय 2आबो माने मोजां जागोन बायदि मोन्दों आङो ना बुंनाय बायदिब्ला एबा दामि दामि केमेराजों शुट खालामनाय जादों मोजां मोनसे जाथाय लानानै खालामदों बेफोरबायदि जायो आरोना दा बेनो बेस्ट जागोन बायदि मोन्दों आरोना आरो गोबां फावखुंग्रि सिगांनि जोंहा भिडिअ बानायनाय फिल्म बानायनाय बेफोर फावखुंगुर एक्ट्रेसफोरखौ जोङो नुनो मोनगोन जांख्रिथायनि थैसाम 2आव हेभि एक्टरखौ एक्ट्रेसफोरखौ बेफोरबायदिनो आरोना अब्ला बेनोसै नोंथांमोना माबोरै मोनखो नायनानै कमेन्ट खालामनानै बुंबानो जाबाय दे अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन